आसा गिबियावनो रायजोनि खौरांगिरि नोंथांमोननिसिम BPCPI एबा बर' पिपल्स कमिटि फर पिस इनिशिएटिभनिफ्राय आङो हामग्लायनाय बावहरग्रोनाय जाबाय। साफ्रोमनिसिम दिनैनि बे मिडियानि गेजेरजों नुनो हानाय एबा साफ्रोमबो रायजो राजानिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं बेवहाय बाइक लानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय उद्देश्यानो जाहैबाय जों जिहेतु साफ्रोमबो बर' हारिनि फिसा, जों बर' हारिनि थैनाय थांनायखौ लानानै जुजिबोनानै जोङो जेब्लायबो जों माबा मोनसे गोजोन थासारिखौ लुगैग्रा मोनसे हारि आरो जों बेबायदिनो दिनै बे हारियाव थानानैनो दिनै साफ्रोमबो बर'नि गोजोनखौ हास्थायदों। दा जोंनि गेजेराव बाथ्राया बेनो जाहैदों, जोंनि गेजेराव मोनसे थासारि गाज्रि थासारि सोमजिनो नागिरदों एबा सोमजिहांखौ जों नुदों। जाहाथे बे गाज्रि थासारिया जोंनि गेजेराव जाया जों बेखौ हास्थायदों। मानो होनोब्ला दिनै माखासे सानसुमै, माखासे साननो हनो गोरों जाथिखौ अलखदनिफ्राय बासायनो थाखाय ओंखारबोनाय माखासे सुबुंफ्रा ज' जानानै सरकारनाव हाइकर्टआव मोनसे PIL होदों। थांनाय 2027 जानुवारियाव जि बर'नि सुक्ति मोनसे जाना थांबाय, गोजोन सुक्ति। बे गोजोन सुक्तिनि गेजेरजों बर'फ्रा जिबायदि गोजोन होननानै जोङो मिथिना मोन्दों, नाथाय बे गोजोननि बेलायाव माखासे सानसुमैफ्रा गोजोननाय गैया। जायनि जाहोनाव थांनाय 2003आव जे BTC सुक्ति जादोंमोन, बे सुक्ति जानायाव माखासे दफाफ्रा गोजोनथावना सुक्ति दंमोन, नाथाय नैबे बिटिआरनि गेजेरजों बे दफाफोरखौ बोखारनायखौ नुनो मोन्दों। जायनि जाहोनाव बोखारजायोब्ला बे बर' हारिनि सुफुंख'हायै गिख्रंथाव मोनसे खहा जागोन। बेखौ नुनानै दिनै सानसुमैफ्रा PIL होदों। दा बेवहाय जाहाथे बर' हारिया इयुनावबो माने जों थांना थानो हानायाव थांनानै थानो थाखाय जाहाथे जों बै थाखानाय आगोलनि जिथु दफाफोर दङ बेखौ जों मोनफामफिननांगौ। जाहाथे आं बेखौबो खावलायदों, जायफ्रा दिनै बे PIL होनायनि उल्थायै बायदिसिना माने साननानै माने बेवहाय जोंखौ बिर'धि एबा बे PIL होग्राफ्रा जाथिनि मा होनो जातिद्रहि एबा जोलैनि हांगार होनना बुंदों। नाथाय बेफोरो रावफ्रा अयनाय जादों। जों जातिनि संकटआव जातिनि माबा मोनसे सोरबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला बे गोरोन्थिनि सायाव बे गोरोन्थि जालांदोंब्लाबो गावसोर बेखौ सुफुंनो हायैयाव सोरबा ओंखारबोनायाव जाहाथे बेबायदि इनाय भाबै जातिनि लिडारफोरखौ बेबायदि बुंनाया जों माने जोबोद दुखुनांथाव मोनदों। जाहाथे बिदि जानो नाङा। जोंनि गेजेराव खौसेयैनो थानो नांगौ, खौसे जानो नांगौ। आरो जों गोरोन्थि जादोंब्ला बेखौ बुजिलायनायनि गेजेरजों, जों सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे बेखौ थि मोनसे लामाजों, जों सैथोनि लामाजों जेब्लाबो मोनफुंनाय आरो गोजोनखौ जों दाफुंनानै थानो हायो, जों बेखौसो हास्थायो। बेनिखायनो साफ्रोमखौबो रायजो राजाखौ सान्थि भाबै बाहागो लानो थाखाय आरो बयबो मदद होनो थाखाय खावलायनाय थाबाय। जि रोखोम जोंनि गेजेराव जोङो गावजों गाव माने गाज्रि मोनलायनाय, सोंखारिलायनाय जादों, बे सोंखारिलायनायखौ जोङो नुनानै दुखु मोनदों। दा बेवहाय जोङो हयथ' PIL होग्रा हान्जाखौ जोबोद गाज्रि रावै सोंखारिदों। दा बे सोंखारिनायनि बेलायाव हयथ' बिथांमोनहा भुल गोरोन्थि सानदों। नाथाय बेखौ साननानै नायोब्ला जोङो बबे मा खारनाव गाज्रि मोनदों बेखौ क्लियार जालायनांगौ। दा बेखौ जोङो दाब दाब जायगायाव मेल मिटिं खालामालासिनो जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मा मावनो थांदों, बबेखौ सोर गोरोन्थि हमदों, बेखौ जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों, मोनसे मोजां लिरबिदांनि गेजेरजों एबा फोसावलायनायनि गेजेरजों जों साफ्रोमबो जाहाथे बे PIL होनाय आफादनि जानानै मोनसे मोजाङै रायजो राजानो फोरमायथि होनानै जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया बुजियो, मिथिलायो आरो बे मोनथिनायनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि दावराव दावसिया जोबो आं बेखौ सानदों। निश्चय जोङो गोरोन्थि सानलायलाया, जाहाथे जोंनि गेजेराव माने गोजोन थासारिया फैयो, आं बेखौनो आसा खालामबाय। एसेनोसै।